बिराद अधैर्य गरम थानो हाया खनायाव थाखुमाबायना दं आं नै ओरैबो दङ एकदम आंना जाग्रा देरायाबो So hi everyone, welcome back to my channel. So लोगोफोर आंनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि नैबे गोरबोजों बयखौबो बरायबाय आरो लोगोसे अननाय आरो आंनि नै गोसो गोरबोनिफ्राय ओरै फिदिंनानै नोंथांमोननो ज्राव गारजोबना हरजोब्बाय आरो ना आङो दा नोंथांमोना मा सानो बेखौथ' मिथिला आंनि बे नैबे हुलिया वाह क्या सीन है वाह क्या सीन है हुलियाखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनो खोन्थालायदो आरो मोजां मोनदोंब्ला नैबे बिथांनि बे गाननाय जोमनायखौ एसे नायनानै खोन्थालायफिनलायदो नामा ओमफ्राय बै मोनसे गुदुं दं दै नैबे ओरै साइडआव बे खिन्थु बया डेन्जार बुस्थु मिथिबाय बोरैबा जायोबा बोरैबा ज्राव ज्राव गयो सयथिनोबो आं माने बुजिना मोनलायलाया गावखौनो आरोना स' लोगोफोर दिनैनि मेन टपिकआ जाहैदों मा खानाय गुनायनि कैसा लगा मेरा मजाक खानाय बिरनायनि समझ रहे हो आप समझ रहे हो माबाफोर साहारा मोनो नामा होननानै आं नैबे हुलियाखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय फैनाय जाबाय आरो ने सानदों जानांगौ नोंथांमोना बिथाङा बबेनि आरो मा उद्देश्य दिनै बे जानला मानला गाबां जाबां आरो नैबे आंनि बे माबा नैबे साइड बेक कभार बे दा मिथिबाय नैबे आंनि नैबे भिडिअनि बेकग्राउन्ड बेक कभार होनो बेखौ बेक कभार स' लोगोफोर नैबे बेकग्राउन्डआ माबायदि नुदों खोन्थादो आरो नैबे हुलिया बै गुदुङा माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थालायदो खोन्थाथार खिन्थु आरो खोन्थायाब्ला खिन्थु आंबो बोरैबा जानो हागौ आरोना समझ रहे हो आप समझ रहे हो स' गाइस बिदिब्ला जोङो भिडिअखौ एसे आगोलसिम लांनोसै मेन टपिकआनो जाहैदों मा जोंनिया मा नोंसिनि नङा आंनि कौन है ये लोग कहाँ से आते हैं आंनि आं माने मा बुंगोन दारिखौबो सैजोब्बाय आं नै सेस सैख्लाबजोबथारबाय आरो नै बेखिनिखौ दोनदों ने बेखौ स' आरो मानसिखौ नायना माबायदि नुयो एसे खोन्थालायदो आं खिन्थु अबयसे दाबो सेंग्रायैनो दं बासिनो हाया स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सेराव फैनाय उद्देश्यआनो जाहैबाय बे नोंथांमोननिसिम आं माबा मोनसे साहारा मोनो नामा बेखौसो लाना फैदों आं साहाराया मा मिथिबाय सिगाङाव एसे खोन्थाखांबाय आं नैबे खानाया मा जाजोबखो आं माने हमनानै मोनलायलांलिया सेस गुलांजोब्बाय मा जाखोथाय बुजिना मोनला आं माने नै माबा गावजुजु जाबाय खानाय खर' गासिबो नुजाजोबथारबाय माबायदि नुयो नायलाय नै नुजोबथारबाय दाख्लै बावैसो सासे सिख्लानाव रायलायहरदोंमोन आं बेबो भिडिअ कल भिडिअ
दाना जाहरबाय आयौ माथो नों आंखौ मोजां मोजां होनना फाथायबाय थानाया माथो नोंलाय आफानिबो आफाथिनि गुन आफासो होननानै बुंबाय जाबाय नोंलाय ओरै जादों आरोना खोथाया बेखायनो आं माने एसे गोसोआव दुखु मोनदों मिथिबाय दुखु मोनदों बेखायनो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाना फैनो गोनां जाना फैदों जे नोंथांमोना आंखौ माबा मोनसे साहाराफोर होयो नामा नैबे खानाय गुनायनि माबाफोर जुदि एसे लामा थायोब्ला आरो दङब्ला खोन्थालायदो मिथिबाय आं माने बुजिना मोनला गोबां माबा तेल माबा माबि तेल लागायजोबथारबाय आं समझ रहे हो आप समझ रहे हो गैया फ्राकसै बुजोबथारसै नै आरो बिदि खालामबाथ' नायलाय लाजाखाया स्रों स्रों नुहुरजोबो सिमाफोर थायोबाबो नुजोबथारगोन ओंखायनो आं सानदों मा नोंथांमोना आंनि नैबे बे जाहाथे मोजाङै थायो आरो मोजाङैनो जोबजासिम बै समसिम थायो ओंखायनो नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर नैबे बिथांनि बा नोंथांमोननि नैबे बिथाङा जाहाथे थाख्ला जाया आरो आंनि मान सन्मानखौबो लाखिदो नोंथांमोना ओंखायनो नै खानायखौ दा बिरोथोसै नामा स' लोगोफोर नोंथांमोना नैबे खानाय गुनायनि माबाफोर एसे एनै मिथिलायबा एसे खोन्थालायोबा मोजां जासिगौ जाहाथे नोंथांमोननि नैबे बिथाङाबो गासिबो बिरलांजोबथारनायखौ एसे हमथानो हायो स' लोगोफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय दै स' लोगोफोरा आंनि नैबे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों एसेबाबो एसे सिगनाल होलायलायदो नङाबा आंबो आरो मा राहायै मा खालामबावनो जाला उफाय गैला सेस बिरलांजोबथारसै नै बिदिबा लोगोफोर आं फैबाय थासिगोन सानफ्रामबो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदै बिदै गोनां राव लानानै फैसिगोन मिथिबाय स' लोगोफोर नोंथांमोना एसेसो आन्दाज लानानै नेनानै थाबाय थानो गोसोब्ला बै खनायाव जि थायोना ओरै थुलाबायग्राया बेफोरखौ ओरै होलाबायदो आरो कमेन्टआव बा खोन्थानो दाबाव मा बुस्थु दं बे मेडिसिना मिथिबाय नैबे नैबे मिथिबाय नैबे स' बिदिब्ला आं बारा गोबाव खालामबाय थाला आसा खालामो नोंथांमोना आंनो थाबैनो गोख्रै खोन्थाहरगोन मिथिबाय आरो नैबे बुस्थुखौ गोसोआव ला बिथांनि नैबे मिथिबाय बिथांनि स' बाय लोगोफोर दोनथ'नोसै ना दे बिदिब्ला आंबो थांथ'नोसै आं माने एकदमबारे नैबे हुलियाखौ मिथिखायोना लोगोफोर आंनि बे हुलियाया मा बुस्थु उनाव मिथिगोन दै उनाव बिराद अधैर्य गरम थानो हाया खनायाव थाखुमाबायना दं आं नै ओरैबो दङ एकदम आंना जाग्रा देराया गोजानावसो थाग्राया गोजानाव मिथिबाय आं दा माने थांथ'ला बिराद गरम थानो हाया ओंखायनो बानानै थाखुमाना दंफैयो आं नैबे बुस्थुजों थ' लोगोफोर नोंथांमोना मेगनखौ खालामलायदो दै दे बाय बाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया